लोगोफोर आंनि बे फुंजा स्वर्गियारि ब्लगाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय। आंनि बे फुंजा स्वर्गियारि ब्लगाव नोंथांमोननो देखायलांसै आं दिनै मा खालामनाय जायो दिनै बे फिल्डआव आरो साबैसे दं जोंनि बर'फ्रा बे फिल्डआव सोर आरो आसाम कामान्ड' आरो पुलिस नागिरबाय दं नोंथांमोननो शेयार खालामनानै होलांसै आङो। नै बिथाङा जोहोलावा बिराद नाजाबाय दं। नै बिथां जोहोलावाबो आरोना बिथाङाबो आंनि गामि खाथिनिनो जोबोद नाजाबाय दं बेस्रा साक्सेसफुल गावनि सिमांखौ मोगथाङाव महर होनो थाखाय। नै बिथाङा आसाम पुलिसनि थाखाय नोगोद नाजाबाय दङ। नै लोगोफोर बेबो लोगो सासेया खस्थ'आ एसे बारा जादों नालाय एसे हामलांजोब्बाय मानसियाबो ओरै गोथौ जालांजोब्बाय बडिफ्राबो बारा गैया नालाय एसे बोरायहांबाय 20 बोसोर जाबाय नालाय खानायफ्राबो एसे लावहांबाय। गुबुनालाय अरायबो नों नाजानायखौ मिनिखायो गुबुनालाय अरायबो नों नाजानायखौ मिनिखायो जेब्ला नोंनि सिमाङा मोगथाङाव महर मोनगोन अब्ला बैफोरबायदि मानसियानो नोंजों जागोन लोगोफोर आं दा इटायाव पुसआप खालामनानै खिथानोसै खननैसो जेसेबां हायो एसेबां खिथागोन आं हानाया हायो एसे गोबाङैनो नाथाय खालामथ'ला आङो माब्लाबा खिथानोसै नायलांदो दान्दिसे सम। आंखौ बयबो बुङो हाया होननानै आंखौ बयबो बुङो हाया होननानै बिनि थाखायनो आङो जिउआव नाजानायबाय जिउआव आंनि सिमाङा जाफुङा आं बेखौ मिथिया नाथाय आं आंनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय अरायबो नाजायो। नैबे जाबाय माने गावनि देहाखौ बोलो आरो गावनि सिंस्रि गावनि फेन्दाखौ गोरा खालामनो थाखाय खालामनाय जाबाय आरोना एसे मोदोमफ्राबो मोजां जायो रेजें मोनो फेन्दाफ्राबो एसे गोरा जायो आरोना बेनि थाखायनो आं बेखौ खालामनाय जाबाय आरो नोंथांमोना नायदो गिलिरालाय जोबोद गिलिर थेवब्लाबो गावनि देहानि थाखाय मोजां आरोना बेफोरबायदि खालामनाया बिनि थाखायनो बेफोरबायदि खालामनाय जाबाय आरो आङो। बिदि होननानै नोंसोर माब्लाबाफोर बिदि दा खालाम मानोना बेफोरबायदि खालामबा मोदोमफ्रा साख्रुबजोबो जाय खालामबाय थायो बैफोरबायदि मानसिया ओरैनो हायो